थांसैलै मोजां नुहुरखायो दा नै बेजोंबो ओरैनिफ्राय हेल' गुड मर्निं बयखौबो लोगोफोर आंनि टाइगार दैमारि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आं दा प्रेक्टिस खालामनो फैदोंमोन आरोना रानिं खालामखांबाय। आंजों सासे लोगो दंफायो हरै उनावहाय बियो एक्सारसाइस खालामगासिनो दङ। ओरै नायना लानो हागोन नैबाव बल खेला जानो नागिरदों जोंहा। बल खेला जासिगोन 5 थारिखनिफ्राय सोर सोर नायो नायफैदो लोगोफोर रायमना फ्रेन्ड्स क्लाबाव। ओरै साजायजोब्बाय नै ओरैहाय साफा जिरायग्रा बानायजोब्बाय हनै लागाव। ओरै औवायावहाय गोजौआव जिरायना नायनो मोनगोन। नैबेबायदि आरो औ होथेजोब्बाय ओरै बिराद गिदिर गुवार खानाय जायगाया फाग्लासो बैजों होथेजोबगोन हनै गन गायजोब्बाय बेखौ दा होथेजोबसिगोन दां। बिराद गिदिर गुवार ओरै बरियाल' नुहुरखायो। आयौ जा गिदिर गुवार नुखायो फाग्लासो। ओरैबायदि औवा दोनफैजोबबावबाय हनै बेखौ दा बानायजोबबावगोन। ओरैहाय नै बरियाल' नुहुरो हनै ओरै आरो ओरैबो दंबावो नै औवाया खानाया आरो ओरैबो जिरायग्रा दंबावो नै गोजौआव फाग्लासो ओरैहाय नै आङो दा फिन खेबसेबाव थाबायबावगासिनो दङ ओरैहाय। नैबावनो आलासिफोर जिरायगोन आरो बरिया बानायखागोन बेखौ देनजार नुखाबाय। ओरैहाय प्लेयारफोर जिरायग्रा नैबावहाय सियारनि जागोन आरोना सियार बसायगोन बाव। सोर सोर अफाय जिरायो जिरायलादो लोगोफोर फैनानै बे जिनिसखौ दोनहैयाखै नै गोमालाबायो बिदियावनो। बल खेला माला 5 थारिखआव ए मोनथियाखैमोन नामा ए 5 थारिखआव जागोन औ एक दोनै ओरैबो बैजोंबो जिरायग्रा बानायदों हनै गेलारि ना मा होनो बेजों औवायाव जिरायना नायनांगौ बरियाखा। हा टिकेट औ टिकेटनि जागोन 30 थाखा जागोनदां बेना ना 50 40 30 जानो हागौ। नैबे गेलारिना आरोना 30 थाखा नङाबा 40 थाखा जानो हागौ टिकेटआ। आरो सियारनाथ' बेसेबां होनदोंमोनथाय बावबायसो आङो बेसेबां जागोनथाय दाबो कमफ्राम बानायजोबाखै। मैयासो थिखोफिनदों बेखौ मैया बानायफिनदों बेखौ बुखुनानै दोनदोंमोन दाखालि रं फुनदोंमोन। मा मा बानायबावनांगौ साजायबावनांगौ दङ नै बेवहाय सि होजोबगोन बे औवाखौ ओरैनो लांदां दोना सि दोनजोबगोन बेजोंहाय सि होथेजोबगोन बरिया नुखागोन बियो। हाब बैनिफ्रायथ' गाखोना नायबा बरिया नुखागोन बियो। ओरै भिउआ नायदो नै माबायदि नुहुरो ओरै आं दा थाबायगासिनो दं आरोना रानिं खालामबाथाय थाबायनांगौबो जायो रानिं खालामनानै दलद थानाङा प्रेक्टिस खालामनांगौ थाबायबाय थानांगौ आरोना ओंखायनो दा थाबायगासिनो दङ एसे सान ओंखारलायनासो खारदों दिनैहाय बरिया मोजां नुहुरखायो दा नै बेजोंबो ओरैनिफ्राय ओमफ्राय नैबेजोंहाय जेनेरेल थारमानि बेजोंहाय माबासो जागोन आरोना हायाव जिरायना नायनांगोनदां बेजोंहाय ओरै बैसिम होथेगोन ओरैहाय हायाव जिरायना नायनांगोन बेजों गेलारिबो बानायाखै जेबो बानायाखै आरोना बाव 20 रुपिसनि जागोनदां बाव हायाव जिरायना नायनो मोनगोन बैनिफ्राय ओमफ्राय नैबेयावनो आवथिना नैबावनो दं नै फुनाखै दाबो दुरुं होनानै दोनदों माला फुनगोन बेबा दिनै फुनगोनदां नैबे जिनिसखौ
ओरैनिफ्राय नै माबायदि नुहुरो आलासि जिरायग्राफोरखौ जुम बानायनि एसे बरिया बरिया नुखायो साइख्लेम मोननायखाय गुसु मोनलायदोंलै थोद नै बेबायदि आरोना नै गाखोग्रा गोजौआव गाखोनाय बायदि नुयो बरियाल' नुखायो थोस मोसानायखौ ओरैल' खेबनाय नै भिडिअ बानायना हरो ओरै गलकिपारा नैबाव थागोन आरोना थांसैलै